ত্রিপুরানি সর্বসামাজিক সংগঠননো আনি পক্ষ থেকে আং কক্সাও আনি পরিচয় সাগাंनाय আনি বুমংখা অলিপড়া ত্রিপুরা দক্ষিণ তৈবান্দাল সেভেইজলা ডিস্ট্রিক্টনি মনবুক ব্লকনি আন্দার দক্ষিণ তৈবান্দাল গ্রাম মিয়া সানजा সাতটাनि समयो आं टिसिबि चुबालाई बुथुपनि सामं तांगुइनि आंनि उपराव अनेक आघात दुखा श्री जन्मजय त्रिपुरा बनि बुफा बुमंखा रायचन्द्र त्रिपुरा बनि बुबाइना पदलुसन त्रिपुरा बीजेपी नेता हिसाबै टिसिबि संगठन आं बरतलाङै गन्डासरा थांमानि तैसिनि चुबालाई बुथुपनि जीएस देबदुलार त्रिपुरा नग थाङै मिटिं खालायमानि डीएम अफिसाव चिनि विश्व फेस्टिवल खालायनाय हिनै सुनामरा सेफाइजला विश्व फेस्टिवल खालायनाय बागै बरतलां मिटिं खालायमानि आबनो पातालकुइनानि दल बरतलां थांगु सामाजिक संगठन पातालकुइनानि दल बोलो बीजेपी संगठन साबाय हिना आनिपुर बुखा तखा जुदारावै बुखा जुथ पारानि बरक ग्रामनि बरक ताई बाजानि बरक नुबायखा आबनो केउ प्रतिबाद खालाया ताई टिसिबि संगठननि থেকে বিভিন্ন সামাজিক সংগঠন থেকে প্রতিবাদ খালাইনা বাই आं जुथनो अनुरोध खालायो आनी नगो फाइने हामला खालायफैखा 5-6 जना बरक फाइ गेटनि लाइट बुख्रुबाय रुखा नगो फाइबो लाथाराव तुइ कुदि फैखा ताकबोन्त आबनो प्रतिबाद खालायनाय कुरुइ आं टिसिबि संगठन खालायना थांदों आंनि तुमा अपराध दंखा बेलायखेनो हामबाय त्रिपुरि खरां नाय तंनाय दाखुते बुकुक सोना सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खालाया खंखांखे दातिनो सब्सक्राइब खालायदि जब मोनसे सेकां भिडिअ नरक नुगना बागै अबनि बागै ता माखनै भिडिअनि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खालाय आबनो क्लिक खालायदि क्लिक खालायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खालाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खालाय रे क्लिक खालाय रे रेखा के जों भिडिअ आपलोड खालायमानि लगे लगे न नरक भिडिअ नुगाना जतन से सेकां नुगाना आबनि बागै बेलाखेनो हामबाय नाय तंदि